Hello everyone, खुलुमबाय बयखौबो जों दा दिनै बाजाराव थांनो नागिरदों आरोना बेखौनो नोंथांमोनजों एसे खालामनो सानबाय आङो लोगोफोर बाजाराव जोङो प्रसाद बायदिसिना लायनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय जानिनिबो गाबोन बायदियावहाय जोनोम सान दंमोन आरोना लोगोफोर बेनि थाखायनो नै बेनि थाखाय माबा मोनसे ड्रेसफोर लाबाय आरोना ओमफ्राय नै बिराद गिलिर जाबाय आरोना मनाफ्रा ओमफ्राय आं भिडिअखौनो लाबाय थानो हायासै मानोना जों बाजाराव थांदोंमोन आरोना ओमफ्राय नै दा जों फुचका लांफादोंमोन आरोना बेखौ जाबाय आरोना बिराद गरमाव गोथाव गोखै गोथाव मोनथारोना नोंथांमोनाबो सोर फुचका जानो मोजां मोनो खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय दा जों दिपजों आंजों जाबाय थाबाय आरोना बियानैजों बे नोंथांमोननि थाखाय ओमफ्राय ओरैबायदि गोथावना टेस्टि बिराद गरममोन आरोना ओमफ्राय गैया जाया बानायबाय थाबाय आरोना ओमफ्राय नै थाइबेंआबो बिराद मिलायदों आरोना बानायगासिनो आरोना बानायगासिनो आरोना गुरैना थांदो मामि थांदो बैयाव फट' खेबनो दे आरो खेबनाया फायदो बैयाव नादो बाबा मानो होनाय ओमफ्राय दा एखा गोनां जाथों औ सिना मामिखौ जाबाय नाय जानांला दिबा Đây thả đây rồi. Thầy bắt thả được.
जोंना अखानायै सालामिबो दंमोन